दशमीनि हर ब्रेन स्ट्रोक ख्लायै साकाम नगो सागनाय करि तंमानि जरावनो भारतीय जनता पार्टीनि सालग्रा त्रिपुरा हांकरनि तांफां सुमित दे सांरंसालनि हर लांमा आरिखा सिक्ला आदं सुमित दे थैमा बाय खा खालामजाक हास्तेनि बीजेपी बदल सांरंसाल बिनि पाइथांनि सामुंगो थाङै सगैका एमएलए मन्त्रिनि सिमिरमै हास्तेनि गोबांमा बदलनि आदं सक कक्ति साल थै थांनाय सिग्ला आदं एबा बीजेपी सालग्रा त्रिपुरा हांकरनि तांफां सुमित दिनि नगद थाङै बिनि नखुंनि बरग बाय कक साका हास्तेनि मन्त्रि अग्रा डक्टर मानिक साहा आसाल मन्त्रि अग्रा कारिब थांमाय नुकजाखा मन्त्रि टिंकु रय मन्त्रि शान्तना चाकमा हास्ते विधानसभानि स्पीकर विश्वबन्धु सेन प्रदेश बीजेपीनि आचुफा नाजिब भट्टाचार्य प्रदेश बीजेपीनि तांफांजों पापिया दत्ता सालग्रा हांकरनि बीजेपीनि आचुफां मलिला देबनाथ धर्मनगर पौर परिषदनि चेयरमैन प्रद्युत दे सरकार महिला कमिशननि गोजाम चेयरपारसन बर्णाली गोस्वामीनि लगी बखास्तेनि जत थाइनि सामुखानि र थै थांनाय सुमित देनि नुखुंनि बरग बाय कक साकाते जत फाइसिं तैनो लगी तंनाय हनै कक रोखा मन्त्रि अग्रा आबन लगी हापांते बदलनि बखाक्तै थै थांनाय सुमित देनि बिहिंनि यागो रां बचुबासु रोखा मन्त्रि अग्रा ब्यूरो रिपोर्ट कक खरां।